Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनसिम मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंना सालाखाथि दख'रा एप्सआ मोनसे गावसिनि पेजआव मोनसे फटकजों लोगोसे भिडिअ आपल'ड खालामना होदों। नोंथांमोना बे भिडिअ एबा फटकफोरखौ नुवाखै जानो हागौ, बेनि थाखायनो नोंथांमोनजोंबो नैबे भिडिअखौ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों। ओमफ्राय बेयाव सालाखाथि दख'रा एप्सआ मा लिरना होदों आं नोंथांमोननो फार्स्टआवनो फरायना होनोसै मानि थाखाय हमजादों। नोंथांमोना नैबे फरायना होब्ला नोंथांमोना बुजिनो मोनखागोन। बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। बेयाव सालाखाथि दख'रा एप्सआ लिरदों सालाखाथि क'क्राझार 22 जुन 2024 इं सांग्रां जा जोंनि बर' लाइमोनफोर। नैबे भिडिअआव होनाय आइजोआ 11 बोसोर सिगां राजस्थानाव हाबा जाहैदोंमोन। दा बैफोरबायदि मानसियानो आलासि जानो फैफ्लाना जोंनि बर' लाइमोनफोरखौ फुस्लायना लाना थाङो। बेफोरबायदि लिरनानै होदों। ओमफ्राय बिनि भिडिअबो दं, आं नोंथांमोन दा दसे उनाव देखायगोन। नोंथांमोना नैबे लिरना होनायखौ नायना लागोनो हागोन आरोना लोगोफोरनि नोंथांमोना दा नुखाबायबो खोनाखाबायबो बिथाङा आइजोआ हमजानाया मा हाबा मावदोंमोन। ओमफ्राय बिनि थाखायनो सालाखाथि दख'रा एप्सजों हमजादों। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर। ओमफ्राय दा दसे उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। मा दिनैनिफ्राय मावला? दिनैनिफ्राय मावला आं फंबायमोन। आं बेबायदि खामानिबो मावला, आं रायलायलाबो आरो नमस्कार लाबाय आं फंबाय। नाम खोन्था, मा नाम नोंना? अर्गे होनो। बहा हाबा जाहैदों नों? राजस्थानाव। फिसायना मा नाम? सहन सिं ना? दा नोङो सोरखौ लांनो नागिरामोन? बे थुरिबारिनिसो, मामानि काजलगाव थुरिबारिनि। ओमफ्राय बेखौ मानो लांनो नागिरदोंमोन? बेनो हाबा हैनोसो लांनो नागिरदोंमोन, जेबो खालामामोन फंबायमोन। ओमफ्राय दा मालाय गावसोरबो हरा जाहैदों, ओरैनो रायथिलायदोंमोन आरो ओमफ्राय हरानो। बेनिफ्राय जोङो एकदम नोंखौ कनसिडार होबाय। औ फंबायमोन। आरो आं बेबायदि खामानिखौ मावलाबो, थैजासिम आरो आं रायलायलाबो। मावनो मा दरखार दं? मा मावो नों ओरैनो हजोंहाय मा मावनानै जायो होनदां? हजोंहाय जेबो मावा, माने बे मामा थाइलानि खामानि मावो नालाय, बे गुजरातआव फिथाइ थाइला, बे मार्बलनि न' टाइल्सनि बेनि खामानि मावो। बाखि मा ओमफ्राय ओरै बे थोआबा मा मानसि रोगायो नामा नोङो? आं रोगाया, जेबो मावाखै। आरो केसाथ' जाया नङा जाबायना, सिगाङावबो जाबाय आरो नै दाबो जाबाय। दा मा खालामनांगौ नोंखौ? आं बे खामानिखौ मावलाबो, आं सारेन्डार होबाय फंबायमोन। आरो आं रायलायलाबो, जेबो मावलाबो, बेबायदि भाषाखौ आं दिनैनिफ्राय मावला। नमस्कार फंबायमोन। रायलायलाबो आं जेबो। जों बुंदों नों हाबा जाहैबाय जाहै, जोंहाबा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु नोङो दाबसेयाव थानानै बेबायदि जोंनि बर' आइजोफोर, बर' हिनजावसा गथ'फोरखौ बेबायदि दालालि खालामोबा बेनो फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं। सिगाङावबो नों वार्निं मोनबाय खनसे, बेनि थाखाय कनसिडारेसन। दा एबारावथ' नोङो लांबायानोमोन, बे थाङोबा बुजाया जाय, बे गथ'आ बुजिनायखायसो नों दा बेखौ लाङाखिसै। बे खामानिखौ आं मावलाबो आरो रायलायलाबो, जेबो खालामला। नमस्कार जाबाय। आरो नोंसोर खोनाबायोबा नोंसोरो फैनो हागोन आरो भाई। फैनो नङा, नोंखौ जों बेबायदि दोननाय नङा, मिथिबाय दा? एकदम नों बेखौ गोसोआव ला। नोङो सिगाङाव बुजानाय, सिगाङाव नों बेबायदि कनसिडार मोननायखाय नों बेखौ दा बावगारबाय जानो हागौ, मिथिबायना? खिन्थु जों ओरैनो हंगारनाय नङा, बेखौ गोसोआव ला। गोसोआव लाबाय फंबाय। गोसोखाङो माने बेबायदि एगेन खोनाबावोबाथ' न'निया जिम्मा लानांगोन। बे न'खरनि मानसि, नोंनि बिदा फंबाया साबेसे दं बेखौ सोफैबानो खिन्थु दाया जागोन, बुंखाबाय। जुदि बेबायदि खालामला फंबायमोन। आं नमस्कार लाबाय, रायलायलाबो खालामलाबो आरो जेबो। ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय। बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो? नोंथांमोनाबो दानिफ्रायनो सांग्रां जादो। नोंथांमोनखौ सोरबा बेफोरबायदि थगायनानै फुस्लायनानै लांनो फैदोंब्ला नोंथांमोनाबो सांग्रां जाबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना जाहा थाहा मानसिजों थांफालाबायनाङा, नोंखौ लांनानै सोरबाबा फानहैयो। ओंखायनो बेनि थाखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा। जेनेबा नोंखौ बहाबाफोर थांनो लिंदोंबा नों बिनि गुदि खिथा गासिबो बेकग्राउन्डखौ मोनथिग्रोनानै लानाया मोजां।
बे ओमफ्राय आं बारा जेबो बुंला नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय